नोंनि फिननायखौ दा आंनो नांलिया। जौमोन बैसोनि बुग्थिंनायाव, फागुननि जावलिया बार बारनायाव नोंखौ लोगो मोनदोंमोन जिउनि लामायाव। फोरमायदोंमोन नोंनो गोसोनि गोदै राव। नेदोंमोन आं नोंनि फिन बेसेबा गोबाव। बियो दा गोबाव जाथारबाय। जिउनि लामाया दिंग्रायबाय। आंबो गोदान सिमां सुजुबाय। गोरबोनि अननायखौ आंनि संसाराव होबाय। नोंनिसिम सोंथिनि लांदां जायगाया सुफुंजाबाय। बैसो आरो बोथोरनि नारसिननायाव नेबावनो हायासै गोबाव सम आरोबाव। दिनैसो नोंनि हरखाबै फिननाय राव। गैलिया नाथाय लांदां जायगा आंनि बिखायाव। बेनिखायनो नोंनि फिननायखौ दा आंनो नांलिया। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।